Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मैथ्स नि सोंनाय बिदां 4.2 माने एक्सारसाइज 4.2 नि थर्ड क्वेश्चन को जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नम्बर 1 आव जेसेबां क्वेश्चन्स दंमोन बे गासैखौबो सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, बेवहाय थांनानै नायनो हागोन। नङाब्ला खनानि आई बाटनाव थांनानैबो नोंसोरो नायनो हागोन। ओके, सो दिनैनि भिडियोआ जाहैबाय बे एक्सारसाइज 4.2 निनो थर्ड नम्बर क्वेश्चन्सनि बा थर्ड नम्बर क्वेश्चन्सआव मा दं फै जों नायग्रोनि क्वेश्चन्सखौ। सो गिबियावनो आं बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायनो हागोन, बुजिना लाग्रोगोन जों, बेनि उनावहाय आं इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ। ओके, सो इंलिश मिडियामनि स्टुडेन्ट्सफ्राबो नायबानो जाबाय। नै नोंसिनि क्वेश्चन्सआ बेबायदि जागोन। सो नाय, मोननै अनजिमाफोरखौ दिहुन जायनि दाजाबगासैया 27 आरो सानजाबगासैया 182 जायो। इंलिश मिडियामना नाय, फाइन्ड द टू नम्बर्स हुज sum is 27 and product is 182. माने मा, मोननै अनजिमाखौ दिहुननांगौ, जोंहा मोननै नाम्बार्स दिहुननांगौ जाय नाम्बार्सफोरखौ प्लास खालामोब्ला बेसे मोनो? 27 मोनो। नाथाय बे नाम्बार्सफोरखौनो माल्टिप्लाइ खालामोब्ला सानजाबोब्ला बेसे मोननांगोन? 182 मोननांगोन। एग्जाम्पल हिसाबै आं खिन्थानि, नाय, जुदि जोङो मा 5 + 3 बेसे, 5 जों 3 जों दाजाबोब्ला बेसे मोनो? 8 मोनो। 5 जों 3 जों दाजाबोब्ला माने साम, ओके, 5 आरो 3 नि सामा बेसे जायो? 8 जायो, नङा होमबा? नाथाय बिसोरनि प्रडाक्टआ, बिसोरखौ सानजाबा बेसे मोनो जोङो? 15 मोनो। होमबा मोननै अनजिमाखौ दिहुन जायखौ दाजाबोब्ला 8 मोनो, सानजाबोब्ला 15 मोनो। होमब्ला अनजिमाया मा जागोन? 5 आरो मा जागोन? 3 जागोन, नङा होमबा? मोनसेया 5 जागोन, मोनसेया मा जागोन? 3 जागोन। ओके, if we have to find two numbers whose sum is 8 and whose product is 15, then the number will be what? 5 and 3. Okay, so बावहाय जों मोननै नाम्बारखौ दिहुननांगौ। मोननै नाम्बारखौ दिहुननांगौ, गोसोआव लाखि। बेवहाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिबावनांगोन नोंसोरो, जेब्ला मोननै अनजिमाखौ दिहुननो होयो अब्ला जों मोनसे अनजिमाखौ x, गुबुन मोनसे अनजिमाखौ y होननानैबो हमनानैबो बानायना लानो हायो। When they ask to find two numbers, then you can let one number is x and another number is y. बिदिबो खालामनो हायो। जों चैप्टार 3 आव बेबायदि खालामबोदोंमोन। नाथाय बेवहाय जोङो बेबायदि प्रसेसजों जों बेखौ सल्व खालामा, एसे आलादायै सल्व खालामगोन। नाय, जोङो जायखिया मोनसेखौल' हमगोन बेवहाय, मोनसे अनजिमाखौल' हमनांगोन बेवहाय जों। ओके, मोनसे अनजिमाखौल' हमगोन। मानो हमगोन? मोनसे अनजिमाल' बेवहाय जोंहा एक्सारसाइज 4.2 माने जौगानाय समानथायाव सोलायस्लुआ मोनबेसेल' थायो? सोलायस्लुआ मोनसेल' थायो। गोसोआव लाखि, जायखौ जों भेरिएबल होनना बुङो। जौगानाय समानथायाव सोलायस्लुआ मोनसेल' थायो, भेरिएबला। जेरैहाय नाय, 2x² + 5x - 3 = 0। बेयो मोनसे मा समानथाय? जौगानाय समानथाय। बेवहाय सोलायस्लुआ सोर? x। xआ सोलायस्लु, बेवहाय मोनसेल' नंगौना नङा? बेवहायथ' x आरो y दंना? गैया, मोनसेल' दं, x दङ। ओंखायनो बेवहाय सोलायस्लुआ जिहेतु जौगानाय समानथायाव क्वाड्रेटिक इकुवेशनाव मोनसेल' थायो भेरिएबला, ओंखायनो जोङो बेवहाय जायखिजाया मोनसे नाम्बारखौल' हमनानै लागोन। गोसोआव लाखि, चैप्टार 3 आव मोनबा जों बेखौ मोनसेखौ x हमगौमोन, मोनसेखौ मा हमगौमोन? y हमगौमोन, हमनो हागौमोन आरो। स' नायलां, बिनि सलिउसना मा जागोन? गिबियावनो नोंसोर मा खालामनांगोन? नाम्बारखौ, जायखिजाया मोनसे नाम्बारखौ हमनानै लाग्रो। जायखिजाया मोनसे नाम्बारखौ हमनानै लाग्रो। हमबाय, जोङो मोनसे नाम्बारखौ हमसै। अके, हमबाय मोनसे अनजिमाया, स' इंलिश मिडियामफोरना बेवहाय लेट लिरना ला, मोनसे अनजिमाया x, ओके, one number b x। जों मोनसे अनजिमाखौ हमबाय x, होमबा गुबुन मोनसे अनजिमाखौ जोङो y हमा। बेवहाय जोङो मा खालामगोन? नाय, दा बेवहाय मा बुंदोंमोन? मोननै अनजिमाखौ दाजाबनानै, मोननै अनजिमाखौ प्लास खालामनानै बेसे मोनदोंनो? 27 मोनदों। होमबा मोनसे अनजिमाखौ जों आरामसे दिहुननो हायो। माबोरै दिहुननो हायो? नाय, आं दानिसो बुंदोंमोन ना, 5 जों 3 जों प्लास खालामबा बेसे मोनो? 8 मोनो। माने 5 आरो 3 नि दाजाबगासैया बेसे? 8। द साम अफ 5 and 3 इज व्हाट? 8। होमबा मोनसे अनजिमाया 5, मोनसे अनजिमाया मा? 3। one number is 5 and one number is 3। दा बेवहाय मोनसे अनजिमाखौ दिहुननो होब्ला बे नाम्बारखौ दिहुननो होबा बोरै दिहुनगोन नोङो?
8 निफ्राय माखौ माइनास खालाम 5 खौ माइनास खालाम 8 निफ्राय 5 खौ माइनास खालामबा बेसे जायो 3 जायो होमबा बहाय बेसे जागोन 3 जागोन क्लियार होमबा सपोज मोननै नाम्बारखौ प्लास खालामनानै 10 मोनो मोनसेखौ बुंबाय आङो 6 मोनसे बेसे जागोन 10 निफ्राय 6 खौ माइनास खालाम बेसे जायो 4 जायोना होमब्ला जोङो मा खालामनो हायो मोनसे नाम्बारखौ आरामसे दिहुननो हायो बुजिबाय 6 जों 4 जों प्लास खालामनाया जोंहा बेसे मोनो 10 सपोज नोङो बुंबाय मोनसे नाम्बारा 6 अब्ला मोनसे नाम्बारा बेसे जागोन होमबा 10 निफ्राय माखौल' माइनास खालाम नोङो 6 खौ माइनास खालाम होमबानो नों मा मोनगोन बै नाम्बारखौ मोनगोन मोननै नाम्बारखौ प्लास खालामनानै सपोज 100 मोनो मोनसे नाम्बारा 70 मोनसे नाम्बारखौ दिहुननो होबाय नोङो होमबा मा खालामनांगोन नों 100 निफ्राय 70 खौ माइनास खालाम बेसे मोनो 30 माने मोनसे नाम्बारा बेसे जागोन 30 जागोन क्लियार होमब्ला जोंहा जिहेतु मोनसे नाम्बारखौ x हमबाय गुबुन मोनसे नाम्बारा बेसे जागोन ओके गुबुन मोनसे नाम्बारा बेसे जागोन जोंहा मा जानांगौनो दाजाबगासेया दाजाबनानै मोननाया 27 जानांगौ ओके दाजाबना मोननांगौआ 27 जानांगौ होमबा मोनसे नाम्बारखौ आं जिहेतु x हमबाय गुबुन मोनसे नाम्बारा बेसे जागोन जाय नाम्बारखौ प्लास खालामोब्ला जों मा मोनो 27 मोनो बेखौ बोरै दिहुनगोन आं दानि बावैसो बुंलांनाय बायदि नाय बावहाय मा जागोन नैबावहाय बे नाम्बारखौ दिहुनोब्ला जों मा 10 निफ्राय माखौ माइनास खालामदों 6 खौ माइनास खालामनानै मोनदों नङा होमबा थिग बिदिनो बेवहाय नैबेखौ दिहुननो थिननायाव जोङो 100 निफ्राय माखौ माइनास खालामदों 70 खौ अब्ला जों बेखौ मोनदों होमब्ला जोंहा नैबे मोनसे नाम्बारखौ दिहुनोब्ला जोङो 27 निफ्राय सोरखौ माइनास खालामनांगोन x खौ माने गुबुन मोनसे नाम्बारा मा जागोन 27 माइनास x जागोन क्लियार बुजिबाय जानांगौ बयबो जुदि मोननै अनजिमाखौ प्लास खालामनानै 27 मोनो जिहेतु जोंहा मोनसे मा होनखादों मोननै अनजिमाखौ दाजाबनानै 27 मोनो अब्ला बै मोनसे अनजिमाखौ जों मा हमना लाखो x होमबा गुबुन मोनसे अनजिमा मा जागोन 27 निफ्राय x खौ माइनास खालामना मोननायानो गुबुन मोनसे अनजिमा जागोन एग्जाम्पल हिसाबै आं बावहाय खोन्थाबाय नै 6 जों 4 जों प्लास खालामनानै बेसे मोनो 10 होमबा मोनसे अनजिमाया 6 प्लास गुबुन मोनसे अनजिमाया बेसे जागोन 10 निफ्राय 6 खौ माइनास खालामना मोननायानो जायो क्लियार बेबायदि आरो स' देयरफर गुबुन मोनसे अनजिमाया जागोन गुबुन मोनसे अनजिमाया जागोन बेसे 27 माइनास x सोरबा सोरबा साननो हागौ गुबुन मोनसे अनजिमाया बोरै 27 माइनास x जाखो नाय x जों बेजों प्लास खालामलाय नोङो बेसे मोनगोन 27 मोनगोन ना मोना नाय 27 मोनगोन मानो होनोब्ला ब्रेकेटखौ बोखार प्लासजों माइनास x नै माइनास x जों प्लास x जों दाजाबाय 27 मोनहैदों ना बेबायदि आरो बुजिबाय ना I think it is clear now जेब्ला मोननै अनजिमाखौ जों प्लास खालामनानै 27 मोनदों मोनसे अनजिमाखौ मिथिबाय गुबुन मोनसे अनजिमाखौ मिथिनोब्ला प्लास खालामनानै जमायै बेसे मोनदों बेनिफ्राय बै मिथिनायखौ माइनास खालामबानो जोंहा मा जायो गुबुन मोनसे अनजिमाखौ आरामसे मिथियो बुजिबाय जिहेतु जोंहा गुबुन मोनसे अनजिमाखौ x हमना लाबाय नालाय होमबा बै मोनसे अनजिमाया बेसे जागोन बेखौ मिथिनोब्ला प्लास खालामजोबनानै बेसे मोननांगौमोन 27 मोननांगौमोन ना बे प्लास खालामनानै 27 मोननायनिफ्राय बै मिथिनाय अनजिमाखौ माइनास खालामबानो जाबाय अके स' बे दानिया सोंलु बायदिब्ला इंलिश मिडियामफोरना लिर एकर्डिं टु क्वेश्चन्स सोंलु बायदिब्ला मा होनदों जे मोननै अनजिमाखौ प्लास खालामना बेसे मोनो 27 मोनो जों बिनिफ्राय नैबेखौ लाबोबाय बे कन्डिशननिफ्राय जों नैबेखौ लाबोबाय दै दानिया जोंहा लास्टआव दङ सानजाब गासैया बेसे जायोनो 182 माने बे मोननै अनजिमाखौ जों माल्टिप्लाइ खालामोब्ला बेसे मोनो 182 थारमाने मा होननाय जादों मोनसे अनजिमाखौ जों बेसे मोनखो x आरो गुबुन मोनसे अनजिमाखौ जों बेसे मोनखो 27 माइनास x मोनबाय बे मोननैखौ माल्टिप्लाइ खालामोब्ला माने ओरै सानजाबलायोब्ला बिसोरनि प्रडाक्टआ बेसे जायोनो 182 जायोनो बे मा बुजायदों बियो मा बुजायदों मोनसे अनजिमाया x गुबुन मोनसे अनजिमाया बेसे 27 माइनास x नङा होमबा बे मोननैखौ माल्टिप्लाइ खालामनानै बेसे मोनदों 182 मोनदों होननानै बुंनाय जादों बेयो माने प्रडाक्टआ मोनसे अनजिमा आरो गुबुन मोनसे अनजिमा one number and another number बिसोरनि प्रडाक्टआ बेसे जादों 182 क्लियार जाबाय स' नायदो
जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन बे जाबाय गुबुन मोनसे अनजिमा बे जाबाय गुबुन मोनसे अनजिमा बिसोरखौ माल्टिप्लाइ खालामनानै बेसे मोननांगौनो 182 स' माल्टिप्लाइ खालामनानै जोंहा बेसे मोननांगौ 182 मोनदों नालाय जोंहा एकर्डिं टु क्वेश्चन्स बे कन्डिशना होनाय दंखायो ओंखायनो जोङो मा खालामबाय नैबे मोननै नाम्बारखौ माल्टिप्लाइ खालामबाय जायखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनोनो 182 स' नायदो ब्रेकेटखौ बोखारना हो 27 जों x जों 27 x जागोन बियो ब्रेकेट बोखारनाय लोगो लोगो x जों माइनास x स्क्वायर जागोन गोसोआव लाखि होमबा नायदो जों बेखौ इथिं बारहोजोबसै 27x माइनास x स्क्वायर एक मिनिट आं बेखौ सिगां लिरनि माइनास x स्क्वायरखौ आं सिगां लिरोबा जोंहा बिथिं फैबाय सिगाङाव थाबाय प्लास 27x सेकेन्डआव लिरबाय बेखौ बिथिं बारहो होमबा मा जागोन माइनास 182 इकुवेल टु 0 अके स' आं बेखौ गोजौआव लिरनोसै बेखौ नट खालामना ला बानाय जोङो मा खालामगोन बेखौ मोनसे जौगानाय समानथाय माने क्वाड्रेटिक इकुवेशन महराव लाबोगोन जों बेखौ नैबे फर्माव लाबोनो सेस्था खालामगोन ax स्क्वायर प्लास bx प्लास c इकुवेल टु 0 बे फर्माव लाबोनो सेस्था खालामगोन जोङो होमबा बेवहाय माइनास x स्क्वायर दं बे माइनास x स्क्वायरखौ जोङो बे माइनासखौ आं प्लास लिरोब्ला बे प्लासखौ मा लिरनांगोन माइनास लिरनांगोन नैबे माइनासखौ मा लिरनांगोन प्लास लिरनांगोन बिथिंथ' जोंहा 0 नालाय बे बिनो बे थासिगोन सिना सोलायला अके बे जाबाय साइन सोलायनायनि नेम बियो रुल सर्टकाट आं खिन्थाबाय माइनासखौ प्लास लिरोबा प्लासखौ माइनास लिरनांगोन माइनासखौ प्लास लिरनांगोन बिथिंबो सिना सोलायगोन नाथाय बिथिं 0 दं नालाय बिथिं जिहेतु जेबो जेबो टेनसन गैया 0 नालाय माइनासबाबो 0 प्लासबाबो 0 नाथिं अके स' नाय जों मा खालामनो हायो बिनिफ्राय जोङो मा खालामगोन जौगानाय समानथाय बेयो मोनसे जौगानाय समानथाय जाबाय बेयो मोनसे क्वाड्रेटिक इकुवेशन जाबाय दा बेनिफ्राय जों मा खालामगोन x नि भेल्यु दिहुनगोन x नि मान दिहुनगोन x नि मानखौ बोरै दिहुनगोन जोङो मा बाहायगोन बेवहाय जायखिया मोनसे आदब बाहायगोन जों मोनथाम आदब दङ जोंहा बे मोनथाम आदबनि मादाव जोङो सानजाबगिरि बिजिरनाय आदब दैट इज फैक्टराइजेशन मेथडजों जों बेखौ सल्भ खालामगोन स' गिबियावनो फैक्टराइजेशननि फार्स्ट स्टेप मामोन x स्क्वायरनि थाफानायजों हारसिं थानाय माने कनस्टेन्टजों जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ x स्क्वायरजों मा दंफायो जेबो गैया नङा मा दंफायो जेबो गैया माने 1 दङ लिरनाय गैया माने 1 दङ होमबा बे 1 जों हारसिं थानाया सोर 182 x जों गैफायिया बेजों माल्टिप्लाइ खालामनांगोन फार्स्ट स्टेप माल्टिप्लाइ खालामना बेसे मोनो 182 सेकेन्ड स्टेप x जों थाफानायखौ नाय x जों थाफानाया बेसे 27 दानिया मा थार्ड स्टेपआव मा ओरैबायदि अनजिमा नागिरनांगौ जायखौ माल्टिप्लाइ खालामोब्ला जों 182 मोनो अके नाथाय बेखौ जोंनो प्लास खालामोबा बेसे मोनो 27 मोनो बा माइनास खालामबा 27 मोनो ओरैबायदि मोननै अनजिमा नागिरनांगौ जायखौ जों माल्टिप्लाइ खालामबा 182 मोनो बे मोननै अनजिमाखौनो दाजाबफिनोब्ला मा मोनो 27 मोनो फर एग्जाम्पल आं बुंनि 13 into 14 बेसे जायो 182 जायो 13 जों 14 जों प्लास खालामनाय नोङो बेसे मोनो नोङो 27 जायो क्लियार होमबा नैबे 27 नि जायगायाव आङो माखौ लिरगोन नैबे 13 प्लास 14 खौ लिरगोन 27 नि जायगायाव मा लिरदो 13 प्लास 14 x x 182 इक्वल टु 0 0 अंडरस्टुड जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै दाना ब्रेकेटनि सिङाव बे x खौ सोदो ब्रेकेटनि सिङाव x खौ सोबा बिदि जागोन नै दाना ब्रेकेटखौ बोखारदो ब्रेकेटनि सिङाव लांबाय बेखौ जोङो ब्रेकेटखौ बोखारनाय लोगो लोगो सिना सोलायसिगोन प्लासजों माइनास 14x बेबो प्लासमोन माइनासजों माइनास जाबाय ओरैबायदि गोरलै नङा होमबा दानि बिनि उनाव नै बिसोर सानैजों कमन लानाय बिसोर सानैजों कमन लानाय बेजों कमन लागोन जों बेजों कमन लागोन जों होमबा बिसोर मोननैनि गेजेराव मा कमन लानो हायो नाय कमन लानाय माने कालेक्शन खालामनाय समान समान कालेक्शन खालामनाय अके होमबा बावबो x दं बाव x आ बेसे दं मोननै दङ बिसोर मोननैनिफ्राय मोनसे कमन लादो बाव 13 दं बाव 13 गैया कमन लाजाया बास सिङाव मा थागोन माखौ लायोबा नैबेखौ मोनो बेखौ लाबानो जाबाय x जों x स्क्वायर मोनो नङा होमबा ओंखायनो सिङाव x थागोन
जिहेतु एक्सआ बाहेरायाव फैखाबाय बेयाव 13 ल' होबाबो जासिगोन मानो होनबा x जों 13 जों माल्टिप्लाइ खालाम नोङो मा मोनगोन 13x मोनगोन बाव मा सिन दङ माइनास दानिया नों मा खालाम x माइनास 13 मोनदोंना ब्रेकेट सिङाव नैबावबो x माइनास 13 लिर नोङो बे फैफिनखागोन थारमाने बेवहाय मा लायोब्ला माजों बेखौ माजों माल्टिप्लाइ खालामोब्ला सानजाबोब्ला बेखौ मोनगोन बेखौल' लादो मा जागोन बेवहाय 14 जागोन मानो होनबा 14 जों x जों 14x 14 जों 13 जों माल्टिप्लाइ खालाम बेसे मोनो 182 मोनो जेबो गोरा गैया दाना कमन लादोलाय बावबो x माइनास 13 दं बावबो x माइनास 13 दं कमन लाबाय नै कमन लाबा मा थासिगोन सिङाव x माइनास 13 जों x जों माल्टिप्लाइ खालाम बेखौ मोनो नङा होमबा आरो बाव मा थासिगोन नैबे बाहेर ब्रेकेटनि बाहेर थासिगोन x माइनास 13 जों x जों माल्टिप्लाइ खालाम बेखौ मोनगोन नोङो x माइनास 13 जों 14 खौ माल्टिप्लाइ खालाम बेखौ मोनगोन नोङो होमबा 0 अके दानिया मा लिरनो हासिगोन देयरफर बेजों खनसे 0 नङाब्ला नैबेजों खनसे 0 लिरनो हासिगोन आइदार अर लिरनो हासिगोन बर'ना आइदार अरखौ लिरालायाबाबो जायो अके बर' मिडियामनिया or x minus 14 equal to 0 बेजों खनसे 0 लिरनो हागोन नङाब्ला बेजों खनसे 0 लिरनो हागोन आरो मानो 0 लिरनो हायो आं बेखौ सिगांनि भिडिअ नोंसोरनो खोन्थाबोखाबाय बेखौ नायबानो नोंसोर बुजिखागोन अलरेडि बेखौ बैथिं बारहोदो आलासियानो लांदो होमबा बेयो 13 जासिगोन बेखौ बैथिं आलासियानो लांदो होमबा बेयो मा जासिगोन 14 जासिगोन स' x नि भेलु मोननै मोनबाय जोङो अके बे x नि भेलु मोननैयानो जोंहा दिहुननो गोनां अनजिमा जागोन अके these two values of x will be the required numbers okay therefore मोननै अनजिमाया इंलिश मिडियाम ना लिर two numbers बर' मिडियाम ना लिर मोननै अनजिमाया 13 आरो 14 इंलिश मिडियाम ना नै बिदि लिरना लाबानो जाबाय बर' मिडियाम ना लिर मोननै अनजिमाया 13 आरो 14 इंलिश मिडियाम ना लिर two numbers are 13 and 14 स' बेखिनियानो जुदि नोंसोरो बुजियाखैब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम माखौबा क्लियार खालामनांगौबा क्लियार जायाखैबा आं क्लियार खालामनानै होगोन उननि भिडिअआव स' दिनै बेखिनियानो आंनि बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंसोरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै होनो दाबाव जायखिजाया आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय